लाइथाना हरकुथुक जराओ काइसा बेलाइखेनो पार्टी मुंकतर पार्टीखा ताखुक बिल्लाल मियानि प्राइवेट कार मारुति सुजुकी K10 TR01J0507 हगुतिसानि मस्जिद गानाओ बेरावै तनमानि हरकुथुक जराओ साबजानिबो हर फनांगै कलांगै थांखा मोंसापानो मारग्लिया जतनो थाप्ला जावै थांखा सागाओ नाइसिगि नायखा अंकेतो बेलाइखेनो काहाम बिसिंगो मोंसापानो करिखा ताबुसुक जरा साइमालायाको बिसिंनि सर सातकि नांगै दा खामका ना बुइदा हर फनांगै कलांगै थांखा।